आङो जलपरि नायनो होननासो फैदोंबो दाखालि गागाथ'बामोन नायनायखाय। Hello everyone, welcome back to the channel. This is Nupwibai video creator. लोगोफोर जोंहा दिनैसो माने सोलाबदों आरोना सिंग्रियाव थांनो नागिरदों। मेला जागासिनो नालाय धेकियाजुलियाव सनितपुर डिस्ट्रिक्ट गोलैयो। जोंनि न'निफ्राय बारा गोजान जाया, बिदिनो 30 किल'मिटारसो जागोन खोमा, 30 एसे बारा जागोन आरो। ओमफ्राय गोदान मन्दिरबो बानायदों माबायाव धेकियाजुलिनिफ्राय ससे थांनानै मना सेन्टार बे बाटासि थांग्रा रडथिं थांनांगौ आरो पानबारि होननाय जायगायाव। बेवहाय बागान गेजेराव बानायदों, बेखौबो नायहैगोन आरो जोङो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ। फेमिलि थांगोन जोङो, मादैबो थांफागोन। ओमफ्राय दा हाम्फेयाबो ओंखारगासिनो दं। दाबो जाया नामा? लिजि देलायोबा मा? न'आथ' जोंना आयु बादामालि खाजोबनाय जाजोब्बायलै, गैला। लुनोबो हाथ'वाखै नालाय, देनांसो मा जायो र' नायनोसै। गारिबो बायनो हाथ'वाखै नालाय लोगोफोर, ओमफ्राय जोङो रिजार्भसो लादों आरोना, रिजार्भ लादों। थांबाय द' जायगा जागोनथ', जायगा जायो। नै गारिया टिगा मोनफैबाय, थांसै जों दा। सनिस्काया नै दहायनो सिगाङावनो गाखोबायानो बियो। आमार ड्राइभार दाथ'आसै उनावसो। सनिस्काया अबाव थांनो नागिरदों? हा? अबाव? न'बेला न'बेला पावार बेंकसो बेटारि जोबोना लानांगौ। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो, जों बेरायहैनोसै दिनैसो फ्रि टाइम मोनदों नालाय। दख'नाया माथो बिहामजो बिखुनजो एखे जाथारबाय। दख'नाया एखे जाबाय कालारा एसे मादैजों नोंजों। थ' थुद' गाखोद' उनावसो गाखोबाय। आदाया अबाव थांनो नागिरदों दा? फिसालाखौ स्कुलाव लायनो। दे होमबालाय दे थांनोसै आङो दायो। गारियाव हाबबाय नै। चलो दा थांसै, लामाया मोजां जाबाय नालाय जोंना बिन्दासनो। आग्लायलायबावबायसो नै जायगाया। ओइ उनावसो गाखोदों बिस्रा। धनिस्का फैबाय, हिरामनि। मथा मथि 2-3सो जाबावगौमोन आरामसे। जों दा सिंग्रि मेला जाग्रा सक मोनफैबाय आरोना, बेनिफ्राय ससे थांनांगौ। नैबे बागान बारलांबानो हाजो मोनगोन, हाजो सेरावनो जायो आरो नै। गारिखौ बेयावनो गालांसै। ओंखारथ' सनिस्काया उन्दुबोबाय। सनिस्काया जोंना दासो सिखारबायलै नै, उन्दुबोबाय गारियाव। मेला गाखोग्राया जि गोजान थाबायनांसिगोन, 1 किल'मिटारसो जाखायो। गारिखौ मायावबासो दोननांबाय जोङो। सनिस्का बिबैया सिगां थाबायलांगासिनो नै मेला नायग्राफ्रा। बिराद सान्दुं गोसा जाबायानो देग्लाय, बिराद थाबनो। नै गेट मोनबाय जों दा, हाबलांनोसै। जों दा नै सिङाव हाबजेनबाय, थांगासिनो दं। दिनैनो लास्ट फुजाया, दिनै जोबगोन। फैद' माखौ नायगोमोखो? दा लांनो हागोन थांनाय समाव। सनिस्का मेला गाखोगोन नामा? सनिस्का गाखोगोन? थाबायलांगासिनो, मोनहैथ'वाखै। जों दा ससे थाबायनायावनो मेंबाय, ओमफ्राय नै काजु शेक, काजु बादाम, गाइखेर माबा माबि होनाय लोंदों आरो। हागर मोनलाय बेखौ लोंबाथाय। सनिस्कायाबो मेंबाय नो लोंगासिनो। हिरामनियाबो लोंबाय। हिरामनियानो लोंग्रोगाया। गोथाव नङा नङा? गोथावसो मोनथारसिगोन। 1 किल'मिटारनि बारा जायो आरोना, गोजानानो। जों माने धेकियाजुलि हाबनायजों हाबबोआसै, एसे सिंग्रि माबा सिराजुलि जों हाबबाय नामा? सर्टकाट लामाजों फैबाय आरो जोङो, सिराजुलि साइडजों फैबाय। वाव बुरजा ना? हाजो मानखोनाय मोनबाय। सनिस्का मोजां? नै
लाइन फानथारदोंना नै मोजां लानो लुबैदों दा लानो लुबैदों लानो हाजो मोनफैबाय जों दा बारा गोजान गैला मोनसिगोन लोगोफोर गरम मोनबायानो बोथोरा दानो गरम जाथ'वाखै अब्लाबो गरम दिन बायदि मोनबाय आरोना सिगुनबारि जों दा मोनफैबाय नै थान्दा बरिया नांलायदों हाजो सिङाव फैनानै सिगुना मेचुर जानाय बिराद बरिया दंलै सिगुन दंफाङा नै फार्निचार बानायनो बरिया जागौमोन नै जों गामिनि सिख्लाफ्रा गाखोफैदों नै लोगोमोन गाखोफैदों हाजो गाखोनोनो हाजो नै आजादि सेन्देला लिमोनगोन नों गाखोनो हाया हाजो गाखोयो नै धनिसकायाबो नै हाजोआव गाखोबाय जों दा नै लोगोफोर हाया गोजाथार नै सिख्लाफ्रा गाखोना फैखांबाय फुजा बोखांबाय नै बबेसिम गाखोलांखो बबेसिम गाखोखो जोबथासिम गाखोदों गोलैयो फिसाजोआबो जि हाजो गाखोनायनि दावराव सेन्देल खुनसै दाना धनिसका बिबैयासो खाथ्राबाव नाय मेंबायबो माथो लोगोफोर गाखोनो हाया आथिङा मेवदोंसो थांलांदां नै सिख्लाफ्रा धनिसका बिबैया नालाय धनिसकाखौ लाबो ओरै फै आइ नै ओरै फै ओरैसो हायोहाय ओइ गोलैगोन आइ फ्रिदमजों थां आइया फ्रिदमा थांबावबायसो धनिसकायाबो फैदो थांनांला हाजो गाखोग्राफ्रा फैदो गाखांबाय नै मन्दिरफोरनाव फैबाय नामा नोंसोरो दे फैदो जों थांनो हायासै थांगौमोन धनिसकायानो जोंना दिगदारथार मन्दिराव थाङासै जोङो एकदम गावहासो हारसिं थाबायनो नागिरबाय थायो धनिसकाया लासै गोलैयो ओइलाय जों दा हाजो गाखोनानै फैबाय हाजोनि मन्दिराव थांजोबासै आरोना लोगोफोर धनिसकाया दिगदार खालामो नालाय ओंखायनो गथ' लानानै गोजौसिम थाङासै थाबायगासिनो धनिसकायाबो थाबायदों नै मोजां मोनोब्रा हाजोआव गाखोनो थांमारो आंना खानफोरा साबायखादोंमोन माने आरो हरावबो आङो न' लिरनानैनो मैयायो आङो थांलालै गाबोन होननासो बुंनायमोन ओमफ्राय पेरेसटामल गरसे मुलि जाहोबाय लोगोफोर जों दा नै सिंग्रि मेन मेलासिम मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै जों दा हाबलांसै सिङाव नैबेनो आरोना मेन गेटआ मेला गाखोनो होनबाय थादों धनिसकाया
kok mbak? Oh, acha. Ini udah nggak? Nanga liyo nanga, nanga. Melayao gak kena lo. Aku sih ane kususu. आङो जलपरि नायनो होननासो फैदोंमोन दाखालि गागाथ'बामोन नायनायखाय ओमफ्राय दा मोनायावसो नुयोनो आरोना लोगोफोर जों दा मन्दिराव थांग्रोसै आरोना शिब मन्दिराव ओमफ्राय बेयावथ' बिराद गरम दायो दासो नायनो फैफिनसै जोङो जलपरि नायनो होनना फैदोंमोन मोनायावसो देखायो नालाय बिरजांबायानो नै जेव मानसि दाहाय मोनाबा आरो बांसिन जागोन दिनै लास्ट नालाय दिनै हाइस्ट जागोन आरोना मानसिफ्रा जों दा बारा बेरायजोबासै बिराद सान्दुं गोसा ओमफ्राय जोङो मन्दिराव थांसै आरोना मोनसे मन्दिर पानबारि होननायाव धेकियाजुलि टाउननिफ्राय थांबावनांगौ बेबो बरिया नुसिन दायो लकेसना थांनोसै जों दा पानबारियाव जों दा धेकियाजुलि मोनफैबाय ओमफ्राय जलपरि नायनो होननायानो नुवासै नालाय जोङो दा थांफिनगोन आरोना दायो शिब मन्दिराव थांगोन आरो होमबाबो खुलुमला जोङो न'आवबो जानासो फैखादों नालाय निरामिस जाना फैयासै जोङो नै जों जानोसै दायो तन्दुरि रेस्टुरेन्ट नैबेयाव तन्दुरि हाट तनिष्का मा जागोन नोङो ओंखाम उखैबाय हा ओंखाम जागोन तनिष्का गाखोग्रा मोनलायबाय तनिष्का ओंखाम उखैथारबायनोलै मा जागोन नोङो तनिष्का हिरायाबो उखैथारबाय नामा ओंखाम जानोसै दिनै माने मा जागोन हा जानला ओरैनो बन बिस्कुट होबोयाबाबो जागोन दे जानला मोनला जागोनबा जों दा जानोसै नै हिरामनिया उखैथारबायमोननो जाग्रोबायानो बेदरा मोनफैथ'वाखै जोंना मा ओंख्रिया जुखामसो माबायदि मोनजादों जानो नागिरा मैखुन जादो ओंखाम जाबाबो दाय जायो नै जोंहा मारामा जानोसै जोंहा नै तनिष्काजों जागासिनो मिरामिससो मिरामिसबाबो दंसै हिराबो तनिष्काबो जादों आलुसो बे आलु नङाथ' बे आलु राभा खामैयाल' गोरलैखौ संनाय जोंना गोथाव मा गोथाव संदों जोङो दा जाखांबाय बेनिफ्राय शिब मन्दिराव थांनोसै आरोना गोदान अपेनिं खालामनायाव थांगासिनो नै बे मना सेन्टार थांग्राजोंनो आरो जों दा लोगोफोर शिब मन्दिर मोनफैबायखौनो होनदो मोनसिगोन आरोना बागान मोनफैबाय आदिबासि गामि खाथियावसो बानायदों नालाय सानाबो हाबथारसिगोन नै बारा गैला टाइमखौ नायदो नोंथांमोना टाइमा जाबाय जोंना 4:42 itu ना oh ya teh oh ile बरिया बानायनानै दोनबाय लोगोफोर जों दा मोनफैबाय आरोना लामा सेरावनो मना सेन्टार थांनाय लामा सेरावनो आरो ओंखारद' दोन बेखौ दोन तनिष्का दोन बरिया जाबाय गेटआ नै ओमफ्राय नै सानसेटआबो बरिया नांबाय दायो नायदो नोंथांमोना जों फाइनालि दायो गेटनि सिङाव हाबबोबाय दाखालि बावैसो अपेनिं जादों 8 थारिखै बे मन्दिरा ओमफ्राय जोङो दिनै जानानैसो फैदों नालाय बेनिखायनो माने फुजा होथ'ला आरो नेक्स्ट टाइम फुजा होनो थाखाय मोजां दिन लानानै फैगोन मोजां सम लानानै जाया लोङा फैबासो फुजा होनाय बायदि मोनो नालाय दा नै जोङो जास्ट नायनोल' फैदों आरो सिङाव हाबथ'वा जोङो ओइथिं फुजा होगासिनो दं नै मानसिफ्रा सानसेटजों बरिया नाङो आरोना लकेसनखौ दाबायदि समाव सान्दुं गोसायाव फैबा खिन्थु नोंथांमोना बेबायदि भिउ मोननाय नङा सान्दुं गोसायावबा एकदम खोमसिसो नुनो हागौ आरो दा माने बेलासि सम नालाय बिराद मोजां नुयो दाबायदि समाव दाबायदियाव फैनांगौ आरो फैयोबा मथा मथि 3-4टासोआव फैनांगौ नोंथांमोना बेबायदि सानसेट नुगोन नै सानसेटजों लोगोसे मन्दिरखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाबानो जाबाय नैथिं नन्दि दङ बाबा शिबनि ओमफ्राय बैथिं शिबलिंग दङ शिब मन्दिर आरोना बियो नै बिथिं दङ हर हर महादेव
बाबा महादेवनि बरिया जाबाय नै मन्दिरा जों दा मन्दिराव मोनफैबाय आरोना नायदो नोंथांमोना आंनि उनथिंजाय माबायदि नुदों मन्दिरखौ दाख्लै बावैसो अपेनिं खालामदों बारा गोबाव जायाखै अपेनिं खालामनाया 8 थारिखै खालामदों आरोना ओमफ्राय जों दिनै बायदिसिना जानानैसो फैबाय नालाय सिङाव हाबथ'ला बिदिनो मोजां सम लानानै फैगोन मालाबा फुजा होनो बे मन्दिरा सनितपुर डिस्ट्रिक्टआव दङ धेकियाजुलिनिफ्राय थावदिफुनि हाबबोनाय लामाजों फैनांगौ मना सेन्टार थांनाय लामाजों बाथासि थांनाय लामाजों आरोना नै बयबो फुजा होगासिनो दं ओइथिं सिङाव बरिया नुदों दा मन्दिरखौ अयध्यानि राम मन्दिर बायदि बानायदों अयध्या मन्दिरखौ बरिया नांदों साउथ इण्डियानफोरावसो बेबायदि मन्दिरखौ नुयोमोन दा जोंनि आसामावनो माने बेबायदि बानायदों आरोना जोबोद मोजां नांदों नै बेकग्राउन्डथिं मादि नुयो बेगथिं नायनो हागोन नोंथांमोना नै वाव सानसेटजों बरिया नुदों थ' लोगोफोर जाय मन्दिरखौ बानायदों बे सारा फैदों आरोना আমাৰ স্যার অশোক সিংগাল স্যার থ্যাংক ইউ সো মাচ স্যার আপোনাক প্ৰথমবাৰ লগ পালোঁ ছাৰক ক'ত ঘৰ বাবা ছাৰ মোৰ ঘৰ মাজবাট অঁ মাজবাটৰ পৰা আহিছে হয় ছাৰ বহুত ভাল লাগিছে ইয়াত আহি কিনি ভাল লাগিছে তেনেকুৱাই আগত আৰু কাম কৰি যাব পাৰিব আপুনিও থেংক ইউ মোৰ অসমীয়া ইমান শুদ্ধ নহয় ছাৰ ভাল লাগিছে ছাৰ মানে बे सारानो बानायदों आरोना नैबे मन्दिरखौ बिराद मोजां नांदों दा सनितपुर डिस्ट्रिक्टआव बेनो देरसिन होनबाबो माबा जानाय नङा खोमा न सार सनितपुर डिस्ट्रिक्टৰ হেতুই ডাঙৰ চাগে এতিয়া বৰ্তমানত সুন্দৰ এনেতো মহামৃত্যুঞ্জয়টো হেৰি নগাঁও পৰে মহামৃত্যুঞ্জয় সেইটোতো নগাঁও ডিষ্ট্ৰিক্ট পৰে আৰু ক'ত আছে মহাভৈৰৱ আছে নৰ্থ ইষ্টত ক'তো নাই তেনেকুৱা নাই ন ক'তো নাই মহাভৈৰৱ আছে গুপ্তেশ্বৰ আছে হয় হয় ছাৰ সেয়াতো হাজাৰ হাজাৰ বছৰ আগৰ কথা হয় ছাৰ কিন্তু এতিয়া আধুনিক যুগত এতিয়া আমাৰ এই বৃহৎ অঞ্চলত প্ৰথম বনোৱা এইটোৱে মানে বৰফৰ শিৱলিংগ হয় হয় চাইছা না তুমি অঁ চাইছোঁ বহুত ভাল লাগিছে অযোধ্যাত যে ৰাম মন্দিৰ বনাইছে তেনেকুৱা ডিজাইনত হৈছে আৰু মন্দিৰটো गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरोना लोगोफोर बेयाव फैनो मोननानै ओमफ्राय दाख्लै बावैनो अपेनिं जादों 8 थारिखैनो फैनो मोननायबा साबसिन मोनबावगौमोन दा बारा मानसि जायाखै दिनै फैगोन बिदिनो गोबाङा मिथिथ'वाखै नालाय गोदानसो अपेनिं जानाया बारा गोबाव जायाखै सारनि बडिगार्डफोर बिसोरो जों रिल्स मोननैसो लाबावनोसै फैदो नै बे आब'आ जोंनि भिडिअखौ नायोनो मा गामि आब'ना धेकियाजुलि ओमफ्राय दिनैसो फैखादों नामा नोंबो दिनै फार्स्ट खाथियावनो जाबायना मन्दिरा मोजां नांदों औ टाइम मिलायाना सिंग्रियाव थाङासै नामा थांदों दिनै लास्ट जोंबो सानथिं बाथिं थांबाय दहाय बारा मोजां नाङासै ओमफ्राय दायो थांफिनबावनोसै बेयाव दाबायदि समाव बिराद मोजां नाङो आरोना दे मोजां नांबाय लोगो मोननानै जों दा नै रिल्स लाबाय नोंथांमोनाथ' नुखाबायानो मन्दिरखौ सोरबाफोर फैनो गोसोबा फैबानो जाबाय बे मन्दिराव ओमफ्राय जोङो माने ओंखाम जानासो फैनाय जाबाय नालाय मन्दिराव सिङाव हाबथ'ला मालाबा मोजां टाइम लानानै फैगोन आरो बेबायदिनो ब्लेक कामान्डु बे सारजोंनो थाफायो थ' लोगोफोर जों दायो थांनोसै आरोना माने दहाय जोङो सिंग्रियावबो बेरायहैदोंमोन सिंग्रियाव बांद्राय सान्दुं थिथि थाथाखाय बारा मोजां नुवा आरो दाबायदि समावसो मोजां नुगोन नालाय लाइटफोरजोंसो ओमफ्राय दा सिंग्रियाव थांफिनगोन जोङो मेलायाव दहाय बावै बारा मोजां नुवाखै लकेसना दाबायदि समाव माने सानसेटजों मोजां नुयो आरो जलपुरिया दहाय अपेन जाथ'वाखैमोन दायो जलपुरि नायनो थांगोन मोनायावसो बे शिबजित मोनानो जलपुरिखौ देखायनानै आंखौ लब जाहोबाय नायनो दायो बे जलपुरिखौनो नायनो थांगोन जोङो तनिष्का माबायदि मोनदों फैनानै हा मोजां मन्दिरा मोजां जों दा थांनोसै नै ক'ৰপৰা আহিছে আপুনি বাটাসিপুৰ মন্দিৰতে আহিছে না কিবা কামত আহিছে नोंथांमोना बेखौ सानदों खोमा सिमेन्टनि बानायनाय होननानै किन्तु बे सब मार्बल अन्थाइनि गोजा आरोना सब मार्बल अन्थाइनिनो खौटि बोसोर जोरनो हागौ आरोना बे मार्बल अन्थाइ गोदो राजा महाराजाफोरनि समाव बानायनाय मन्दिरफ्रानो दाबो जेबो जायाखै आरो जेरै कामाख्या मन्दिरफोरखौनो नाय नोंथांमोना सब अन्थाइनि गोजा बेफोर दासिमबो दङ बेबो माने खौटि बोसोर जोरगोन आरो बे मार्बल अन्थाइया बिराद गोबाव जोरो अन्थाइयाथ' जोरखायो नालाय नै नायनो हागोन नोंथांमोना এইটো কি লিখিছে অসমীয়াত আৰু সেইটো মন্দিৰৰ নামটো কি নাম বুলি কোৱা হৈছে
आपने उसको जो नहीं कौन है ये लोग গৈছিলে মই পোষ্টাৰ খন कहाँ से आते हैं मैं ये जगह पूर्ण मैं यार होय হয় হয় ये जगह आमा সেইটো মন্দিৰটো কি বুলি মানে নাম मैं तो उसको जो नहीं आपने जो नहीं মই গৈছে কিন্তু নামটো কি বুলি মানে এইটোই নাম হয় ভাইটি হেৰি এই মন্দিৰৰ নামটো কি বুলি এইটো নাম দিছে এইটো মন্দিৰৰ নামটো শিৱ মন্দিৰ কিন্তু এইটো এৰিয়াটো শিৱ মন্দিৰো মানে কিবা থাকে না এইটো পানবাৰী হয় এইটোৱে হয় ন হয় হিন্দু বৈদিক ক্ষেত্ৰ বৈদিক না বৈদিক হিন্দু বৈদিক ক্ষেত্ৰ মানে শিৱ মন্দিৰ হিন্দু বৈদিক ক্ষেত্ৰ এইটো ক'ত আছে পানবাৰীয়াव दङ लोगोफोर ক'তফोर আপোনাৰ টাউনতে ন মই এইটো পুৰণা জাগা চাই ন দে থ্যাংক ইউ आंनो पुरना बेगामियाव आंनो हाग्रानो बाथासि आच्छा बरिया दे लोगो मोनना मोजां नांबाय थैंक यू मोस्ट वेलकाम दे दा जों थांनोसै बेनिफ्राय सिंग्रियाव बेरायहैबावगोन आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना दा माने जोंहा मिनिस्टार सार दंफैयो अशोक सिंगाल बेनो बानायनायमोन बे मन्दिरखौ जोबोद मोजां नांदों आरोना दा हनै गारि गाखोजोब्बाय जों थांनोसै दा जों दा नै मोनाबायबो सिंग्रि गेट हाबफिनबाय आरोना बेनिफ्राय सिंग्रियाव थांफिनसै जों दासो आरो फैफिनबावबाय आरोना लोगोफोर दासो मानसिया बांसिन जादों दहायबो मानसि बुरजाखामोन होमबाबो सान्दुं गोसामोन नालाय गोलोमजोबो आरोना सान्दुं गोसायाव नै मानसियानो मानसि दायो थांगासिनो तनिष्काना नै जुथाया जोंलायलायो नै जोंलायलायदों तनिष्काना जुथाया मोनफैफिनलायबाय जों दा मेलायाव लोगोफोर बबे साइडजों दं बेलाय फाखसि हिनजावालाय धर्मस्नि बुख्रुबजोबगोन आं बेखौ कैसा लगा मेरा मजा तो लोगोफोर दायो जलपरि नायनो जों फैबाय नै दासो खुलिसिगोन टिकेटआ बेसेबांथाय र' सोंनांगोन टिकेटखौ बेसेबां लायो जलपरिनिया जलपरा गैया नामाब्रा जलपरिल' नामा जलपरि स दुबाइ फिस टार्मिनेल नै टिकेट दानगासिनो दं 100 थाखा लायबावलै मोनसेयावनो जों दा नै टिकेट लाबाय मोनसे टिकेटआवनो 100 थाखा आरोना मिरामिसजों ओंखाम मोनजायो आरामसे हटेलाव ओंखाम जायोबा 100 थाखानि ओमफ्राय जों दा नायनोसै माबायदि सिङाव जलपुरि नुयोना जलपुरा नुयो नैथिं नै हाबनो थाखाय रेडि जाजोब्बाय चलो ड्राइभार भैया हा ओइ फले ओरैसो ओरैसो फैद' नैथिं नै टिकेट नेग्राया 7 जन আছে আমি 7 जन लागाव नै ओइस माबायदिब्रा जलपुरायालाय बबेथिं दं बोरो नाया आय' नाया नै नाया बोरो जलपुरायालाय नै ओरैसो थांफैलाय नायानो ना नै जलपुराया अ नैबेयाव सारनांगौ नै वा ग्लास गोजा ini naya nah bisa nih dari gue wow naya nih manch dong lagi apa itu dong dong kok jual Korea masakan kadang wow nih दसे हाबनो हायो खोमा बिलाय नाया बिदै गोनां ना बिदै गैयै बिलाय फाइनालि दायो नुबाय जलपरिखौ ओमफ्राय जलपरा गैया आरोना बेयाव माने सेंग्रा गैया सिख्लाल' दं जलपरिया बेनो आरोना बिदै गोनांथार लोगोफोर नै बरिया फटक लाजायो आरो नाया बिदि मासेल' लोगोफोर जलपुरिया थाम्फैया नुमारबाय दिनै माथाम माब्रै जानांगौमोन आरो तनिष्काया जि गोमोबाय नै नायनानै गोमोबाय तनिष्काया मासेल' नायाबो
सा जायगाया सोलायबाय थायो आखाइफोरखौ बोरैबा नुगोन ना बुस्राव बुस्राव गोजांदों गोजांदों मोजां मोनदों अनुष्का मोजां हा जलपरि वाव दे आखाइखौ लालाय दे आखाइखौ ओरै ला दे ओरै ला दे लालाय दे फैदो फै जलपरिया मासेल' ना फैसा उसुल जायासै माने माथाम माब्रै जानांगौमोन आरो मासेल' पिक्सारा हले नै मेरलाथार ओरैबो लाइन पिक्सार नैखौथ' माबा कालार होनाय बायदिसो नुयो नै नाखौनो फल'वार साबसक्राइबार लोगो मोनदों हामफेनि आसान संख बासिगासिनो दं हामफेया नै आसान संख मोजां सेंग्रा सिख्लाफोरा माने गोबालायनानै गाखोगासिनो दं आरोना सिंरि मेला धनुष्काया गाखोलायबाय नै मेलायाव धनुष्काया ये भी गांधीराम प्लास्टिक खत्म हो चुका है जिंदगी बहुत बड़ा चालू होगा सिर्फ 5 मिनट लगता ज्यादा समय नहीं लगता नागिन करना तुम्हारे लीजिए देखिए और तुम कैसी सांस लेती अभी दिखाओ सांस लेके दिखाओ ये मेले में सबको नमस्कार करो नमस्ते अभी खाना खाएगी देखिए भैया उसके हाथ भी नहीं है पैर भी नहीं है इसलिए अकेला खा नहीं सकती तो भाई सांप वाली लड़की कैसे खाती पीती और देखिए इसीलिए अंदर में खिला ली था मसा देख लीजिए ग्लास में थोड़ा सा गाखिर मिल्क और फ्रूट फल खाती और पीती आधा हाथ आधा मानो देख लीजिए आप लोग वीडियो बना लीजिए भैया खाने का बाद बात कर लीजिए आप लोगों के साथ बातों भी करेगी बहुत आदमी ने देख के गया नागिन करना पिताजी का नाम बताओ पिताजी का नाम बताते कार्तिक राय माता जी का नाम बताओ माता जी का नाम सुमिता राय दोनों ही मर गया पिता माता ने तुम्हारी जीत देखा दो फिर ये लंबा पूछ एक बार जोर से हिला कर दिखा दे के अंदर में लड़की ठीक पूछ रहे थे देख लीजिए थोड़ा सा मीठा करके हंसो मेले में सबको नमस्कार करो नमस्ते नमस्ते भैया खत्म हो गया आप लोग बाहर